चावमिन जानो नागिरदों, मेगि जानो नागिरदों। हेल' लोगोफोर, नै जोंहा दायो खान्थाल ओंख्रि जागोन आरोना। ओमफ्राय दाख्लैनिफ्रायनो बुंबाय थादोंमोन आं बोरायखौ खान्थालजों अमाजों जानो होननायखाय। ओमफ्राय बोराया अमाबो लाबोबाय आरोना। ओमफ्राय अमा लाबोनायखाय थ' खान्थालखौबो लायखानोसै होनबालाय गामियाव होननानै बुंबाय आङो। ओमफ्राय दाना खान्थालखौ लांफैबाय आरोना। जोङो नै बेलासि बेलासि बोरायजों आंजों, लामायाबो जा हाब्रु जादों आरोना, जोंनिया लामा बानायबाय थादों आरोना जों गामिनिखौ। ओमफ्रायो जों दायो खाखांबाय, थांसै न'आव लोगोफोर। जाबाय, खान्थाल लांफैदों जोंहा नै गामियाव, गाबोन अमा बेदरजों जानो गाबोन। अमा बेदरजों जाथाराखै जानाय। आयदै, थाम्फै हरबाय, हाला आं देरलाय लांबायसो खोमा। जाबाय नै। ओमफ्राय जोंहा मैया बोराया अमा बेदरखौ लाबोखादोंमोन नालाय, ओमफ्राय बिथिं खावसे एवगासिनो बोराया। नैबे आलु अमा नारजि संगोन जाहैदों बोराया। बोरायाबो नारजि ओंख्रि जानो लुगैदों नामानो। ओमफ्राय आंनाबो खान्थाला आइया दहाय फुङाव हानानै दोनखाबाय आरोना लोगोफोर, खावसे हाबाय, सोमनानै दोनबायानो। बिथिं नै दायो बेखौ संसै आरोना सानसुआव। दा संला, दा नारजि संखाबाय नालाय, आं दायो संसै आरोना सानसुआव बेखौ खान्थालखौ। ओमफ्राय नै बिथिं नारजियाबो सोमनानै दोनखाबाय मालाय, गेन्द्राया नारजि ओंख्रि जानो लुगैदों नामानो। ओमफ्राय एसे संबाय आरोना, अमाखौबो खावसे एवबाय, नारजियाव होगोन। नै लोगोफोर, बिथिं बोराया आरामसे एवगासिनो आरोना। दायो नायलांबाय थादो लोगोफोर। नै खावसे आरो खान्थालजों जानो दोनबाय, खावसे नै नारजिजों जानो थाखाय। बिथिं बोराया आरामसे मेजेम मेजेमखौ एवबाय आरोना। नारजियाव बिदि मेजेमासो मोजां जाखायो आरोना। नै जि मोजां जाखाबाय आरोना लोगोफोर। नारजि अमाजों आलुजोंखौ एवनानै लाग्रोबाय। बिथाङा नारजि ओंख्रि जानो लुगैदोंनो। नै लोगोफोर, आंहा खान्थाल ओंख्रि संग्राया दायो नारजि ओंख्रिजों आरामसे जानानै आब'मोननावसो फैबाय आरोना। ओमफ्राय नै आब'मोननाव आङो सानसुनि ओंखामखौबो जाफैबाय आरोना लोगोफोर, आलासिसो जाफैबाय दाना आब'मोननाव आङो। नै खाथिखा नालाय, आब'ना दिनै स्कुल गैया नालाय, ओमफ्राय आङो गोबावथारसै आब'खौ खबर लायैया होननानै फैबाय आरो आब'मोननाव। ओमफ्राय ओंखामबो जाखांबाय सानसुनि। ओमफ्राय आं जेबो भिडिअ लानाय जायासै आरोना। दायो जाखांनानै गोजौआव दसे गेलेफैबाय नै मामिया। ओमफ्राय जोङो आब'जों आंजों, जोंहा फंबायबो दंफैयो नालाय खाथियाव फरायनो थाफैनाय, जोंहा आदैनि फिसाला। ओमफ्राय खबर लाहैनाय जायाना जोंहा, आब'आबो आरो क्लासाव थांनाय जायो बेस्थ'। ओमफ्राय दिनै आरो क्लास गैया नालाय, ओमफ्राय जोङो बेखौ लोगो हमनो थांनो नागिरदों आरोना। नै दायो लोगो हमनानै लाबोबाय, ओमफ्राय मेथाइ जाहोफैबाय आरोना। दायो नायलांबाय थादो लोगोफोर। जोंहा आदैनि फिसाला आरोना, बेबो खाथियावनो फरायनो थाफैयो। हो थाइजौ हे जालालाय नोंजों दे, सनुआबो जादो, मेगि जानो नागिरदों। दे जादो मा दे। जानो जानो मेथाइ जानाय दे जादो दे सनु। बोरो नों मादै जायो? टेस्टि। नायनानै गोथाव मोनदों मोननायालाय। नों जानो? जाया जाया। ओहो। गोथाव दा? गोथाव। माबायदि गोथाव मोनदों? बोरैबा सस जाबा बोरैबासोलै थाव। लाहा मा बुस्थु सेरेबसोलै बियो। औ बेखौ जानोबा मोनसे बिदि जायो। बुस्थु बेलाय गोलैजोब्बाय बोरो। गैलाहाय नै थुङालिसो जोंनाव मेथाइखौ फैग्रायानो। ससा जानोबा जा जा राजा, बेखौ एसे हानहरो जों बोख्लायनानै ला बेखौनो। आखाइया नांगोन दै, आंना गोलैबोआखै। ओमफ्राय नै साहा मोनलोंबानो थैयो। देलाय टेस्टआबो नायदोलाय माबायदि। ओंहाय लेथेर फिथाइ फिसा नै जानोसै जोंहा। ओंखाम जानानैसो फैथारदों दिनै मोनायाव, ओंखाम जानांला माथो। जाला। जाला नाङा। एवनानै दोन दा आं जागोन। ओमफ्राय नै जोंहाबो ओंखाम जानानै फैनानैनो मेथाइ जाबावबाय आरोना लोगोफोर। ओंखाम जानायानो बावथाराखै, ओमफ्राय जाफैबावबाय आरोना फंबायखौ जाहोफैनाया। राजायाबो फार्मासियाव मुलि लांफैखादोंमोन आरोना। ओमफ्राय जों थांबाय थानायाव राजाया फैगासिनोखामोन। ओमफ्राय लाबाय मेथाइबो जाहोबाय। ओमफ्राय आं आरो जोंहाबो खाथि जाखायो नालाय, आं न'आव लाना फैबाय आरो गय जानो आब'खौबो राजाखौबो। ओमफ्राय थांफिननायसै आरोना, आं भिडिअ लानाय जायासै बेखौ। ओमफ्राय नै दहाय जोंहा आइया ना लायदोंमोन आरोना दैमायाव। ओमफ्राय नाथुर मोनबोदों नामानो। ओमफ्राय आंना बोराया नाथुर गोथांखौ दोनदों आरोना। आंना खोमा सुनाया फिथर जादों ना मा होनो, दाउथुर ना मा होनो, नै दायो नायदो हामो नामानो। खाथ'। खायाखै। बुजिबाय फिनायफ्राना। हासिगोन खुन्दुंबाय माबा खायाखै सुबावनोसो नांगोन नामा? खायाखै माथो, एसे एसेल'। दे। जाबाय। सुबाय आं बाहाय बारा सुवाखै खिन्थु न'आव थै जोलांबाय र'। थै ओंखारदों? थै जोलांदों बाहाय होनदो। ए लाबाय थादोंमोन आरोना, बेखायनो भिडिअ खालामनो मोनाखै। बिथिं दालि संदों, ओमफ्रायो खान्थालजों आलुजों मिरामिस दिनै। ओमफ्राय दहाय फुंनि थिथा केरेला भाजामोन आरोना। नै रावबो गैया आरोना न'आव, आइयाबो ना लायनो थांदों आरोना। मैयाबो एसे मोनबोदोंमोन नाथुर, ओमफ्राय लायनो थांबावदों आरोना। ओमफ्राय फिसाजोखौ मामिजों आंजोंल' दङ। ओमफ्राय फिसाजोखौ मबाइल होहैनो दोनदों आरोना आङो। ओमफ्राय मबाइलखौनो दासो मोनबाय। ओमफ्राय आं ओंखाम ओंख्रि संबाय थादों। ओमफ्राय नै फिसाजोआ बिथिं मेथाइ जालायबाय आरोना, मबाइल नायासैलाय। इसोर जा मबाइल नायनानैनो दोनदों आरोना बेखौ आङो। ओमफ्राय आङो ओंखाम ओंख्रि संबाय थादों। ओमफ्राय मबाइलखौ मोनाखै आरोना भिडिअ लानो। हो अबाव दं मेमेवालाय? वाव ना लायनाया सिखा फिसा र' नाथुरा दालिया मोनाखै आंना। नै सिखा नांगौ नाहैनो खाजि जानांगोनलै एसे। सिखाया आखाया बगोनलै न' होद फाग्लि फाग्लि बेजे जाबाय दा। बेजे जादों सोरबा सोरबि। बेजे जानायासो मोजां जायो आसाराव सोबलुरबाय थानो। दा थांमा नोङो खान्थै नांगोन। आसार बानायनो नागिरदों, थाइजौ आसार। मालायसा हानानै संख्रि फोनना दोनबायानो। बिस्रा दालिया मोनबाय जोंना। बाबायाथ' बे दालिखौ जाया नालाय, ओमफ्राय बाबानो दालिखौ आङो दालिखौ संनो नागिरदों। ओमफ्राय बाव फ्रिजावसो दोनदों नै दालिखौनो। ओमफ्राय जि नागिरदोंमोन आङो, नै दायो फैनानैसो मिथिबाय। र' र' दालि सोमनानै दोनग्रोनि आं। ओंखाम जाखांजोब्बाय, दसे न' फुनानै लालायबाय आङो। नै न' फुदों आरोना, दासो फुखांदों। नै फिसा गोनांनि नालाय फुबाय थानांगौ जायो आंना, मोनामो नङाबा। ओंखाम जाखांजोब्बाय, बोरायाबो दानसो फैदों। आं दायो थोरसि सुनोसै, बेखौ सुनानै लाग्रोनोसै, ओमफ्राय दुगैनोसै, फुजा होनोसै लोगोफोर। जोंथ' दहायनो जाखांदों आरोना। ओमफ्राय बोराया दिनै स्कुलाव थांनाया एसे लेट जाबोदों, मिटिं जादोंमोन नामानो, ओमफ्राय बेखायनो दासो सफैदों आरोना। ओमफ्राय मोनाबायबो, आं डाइरेक्ट दुगैनानै फुजा होखानोसै आरोना। दुगैखांबाय, फुजाबो होखांबाय लोगोफोर। ओमफ्राय बायहेरानिखौ सावनो मोनासै, अखा हाबाय थादोंमोन नालाय। ओमफ्राय नै फिसाजोआ आङो रुटि नागासिनो दङ, आलु एसे एवबाय, ओमफ्राय दहाय साननि दालियानो दंखायो। नै फिसाजोआ गगा मोनबाय थादों आंना लोगोफोर, बेखायनो आङो नै सोरां बारां रुटि जाहोखानोसै आरोना। ओमफ्राय दायो रुटिखौ नानोसै, आंना आंबो जानोसै आरोना रुटिखौ। माने गगा मोनबा ओंखाम जाहो आरोना, ओंखाम जाबा बारा जायो होननायखाय आं रुटिखौनो जानोसै आरोना बिमा फिसा।